जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअखौ रायलायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप नासरुल शेख बरतलानिफ्राय भीर मोहम्मद थुब्रीनिफ्राय हारुनुर हासान बङाइगावनिफ्राय बे साथाम जे दुष्टफोर गुन्डाफोर बिसोरो थांनाय 20 जुलाइआव जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सासे उन्दै बैसोनि गथ' क्लास 10 आव फरायबाय थानाय बिनानावनि सायाव जि अयनाय अयथासार भाबे जि माने रेप खालामबाय बे रेप खालामनायनि एगेन्स्टआव दिनै बिनि सঠিक जे जोंनि बिसार बा बिनि जों न्याय मोननांगौनि थाखाय दिनै गासै चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरायसा आफाद रायजो राजा समाजनि बुद्धिजीबी आरो जोंनि गासै कलेजनि फरायसाफ्रा दिनै रागा जोंनानै खुद्रि सारनानै दिनै माने अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव जों बयबो एकगत सापर्ट खालामनानै 3 घन्टिया धरनानि हाबाफारि लानाय जादों आरो बिनि गेजेरजों चिफ मिनिस्टार आरो आसामनि डिजिपिखौ जोङो खावलायदों डिमान्ड खालामदों जे बे जघन्य खान्दनि दुखु गोनां जे लाजिनांथाव मोनसे जाथायनि बिसारखौ पक्स'नि गेजेरजों थाबैनो होनांगौ आरो बै काल्पिटफोरखौ फासि होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। चिराङाव जेरैबायदि दा जिनाहारि खालामनाय जाथाय आरो बेजों लोब्बा थानाय मानसिखौ दिनै आथिङाव माने गावदों इनकाउन्टार खालामदोंब्लाबो बेखौ आथिङावसो गावनाय जादों। बेयो जाहैबाय मा खारनो माखासे नाजादोंमोन बेखौ जों दा मिथिनो मोननाय जादों आरो दा बेखौ लानानै जों नुबाय जोंनि बर'नि माखासे माहारियारि आफादफ्रा बेखौ फासि होनांगौनि माने थाखाय मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे आयदानि सायावहाय दिनै जों बयबो सापर्ट जानांगोन रायजो नोंथांमोन। दा बेवहाय आं मोनसे बुस्थुखौ आं मोनसे खालि नुबाय थादों। दिनै आइजो माहारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय आं मोनथिदों बर' हारिनि गेजेराव माखासे आइजो आफादफोर दं होननानै। नाथाय आं नुदों बे आइजो आफादखौ आं दिनैसिमबो माने नुनो मोनाखै ना आं खाना ना आं नुफेराखै ना बिथांमोना माबा उसुबिदा दं नामा जे माबा मोनसे आइजोफ्रा जुदि माबा मोनसे माने सैनाङोब्ला बा बै माखासे सिख्ला गथ'साफ्रा सैनाङोब्ला बिथांमोननि माने न्याय मोननांगौनि खार'नावहाय बाथ्रा बुंनाय धरना खाथि लानाय माबा मोनसे लानायखौ आं बिराद फ्राय नुनोखौनो मोनाखै आं बेखौनो खावलायगोन आइजो आफादखौहाय नोंथांमोना एसे जांख्रिखांदो सिरि मोनखांदो पर्टफलिय'खौ लानानै दाथासै बिबानखौ लानानै दाथासै नोंथांमोनहा आं मिथिया बबे मोनसे आन्दोआव नोंथांमोनहा खामानि मावो बेखौ आं मिथिया खिन्थु नोंथांमोनखौ अननानै आं खावलायगोन नोंथांमोनाबो हारिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनानै दिन्थिबानो जाबाय। नङाबा जुदि नोंथांमोना खामानि मावनो हायाबा नोंथांमोना आफादाव थानो नाङा आइजो आफादाव नोंथांमोना बिबान लानानै थानो नाङा बे आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय आरोखि। दा स्पेसियेलि आं बेखौनो बुंगोन दिनैनि आं भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेनो जे आं जोंनि बर' सिख्लासा गथ'फोरखौ बुंनो नागिरदों आं बे बर' सिख्लासाफोरखौ बुंनो नागिरदों दिनै बेफोरबायदि भिडिअखौ नायनाय नंखाया सोर नायगोन आं दा जि भिडिअ बानायदों बेखौ राव सोर नायगोन आरो सोरनि थाखाय मुलाम्फा लुबैनानै सोर शेयार खालामनानै होगोन नङा होमबा सोर शेयार खालामना होगोन आरो सोर मुलाम्फा खालामगोन आरो बैफोरबायदि माखासे बर' सिख्लासाफोर जायफोर जगायन' खान्द' खालामो स' बिथांमोन बायदि माखासे सिख्लासाफ्राबो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो खारन बिसोर गासिबो जेरावबो एक्सपार्टखा लोंनाय जानाय बेरायनाय जेरावबो एक्सपार्ट जायो आरो बैफोरबायदि एक्सपार्टआ बिमा बिफानिफ्रायनो एक्सपार्टसिन बै माखासे गथ'फोरनि थाखायनो जोंनि समाजनि साननो हनो गोरों आरो लोगोसेयैनो बिमा बिफा गासैबो दिनै खस्थ' मोनफानांगौ जानानै फैयो। दिनै बे आयदायाव आं रेफारेन्स लाबोगोन जोंनि मानसिफ्रा बुङो माइ लाइफ माइ चइस होननानै माइ लाइफ माइ चइस जे आंनि जिउ आं सायख'गोन बे खिन्थु बाथ्राखौ आं बे अपिनियनखौ आं सापर्ट खालामा। मानो होननानै बुङोबा दिनै जोंहा गोबां माखासे प्रुफफोर दङ बर' हारिनि गेजेराव गोबां बेफोरबायदि फोरमान जाबाय प्रुफ मोनलांबाय जे बर' हारिनि खायसे बै सेंग्रासायानो जा सिख्लासायानो जा बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै माइ लाइफ माइ चइस होननानै
गावनि जिउखौ गावनो सायख'ना लाबाय बिनि गेजेराव जोंनि बिथांमोननि न'खरा दिनै थेर बेथेर जोबलांबाय सोरबा बुथारलांजाबाय सोरबा माबा मोनसे जालांबाय बेफोरबायदि दिनै हिस्ट'रिया बर' हारिनि गेजेराव जोबनो थाङै दा आं खावलायनो नागिरदों जोंनि बर'नि बै खायसे सिख्लाफोरखौ बा सोरबा हाबा जानायखौनो बुंगोन आङो जे नोंसोरो बै फेसबुकनि गेजेरजोंनो माबा इन्सटाग्रामनि गेजेरजोंनो बे फेसबुक आरो इन्सटाग्रामनि गेजेरजोंहाय दि नोंसोरो सोरबा हौवाखौ दि नोंसोर गोसोथोलायनांगौ मोजां मोननांगौ बेथ' फोथायथाव नङाना बियो साननो हाथावै खामानिखौ दिनै नोंसोर मानो मावदों फेसबुकआव आरो इन्सटाग्रामाव बिथांमोननि फटकफ्रानो गासिबो फेक जाजोबो बिथांमोननि महरफ्रानो गासिबो AI जों खालामजोबो होमब्ला जों बेफोरखौ जों बोरै बिसास खालामनानै जों बिसोर जों मोजां मोनलायनानै जों बोरै लोगो हमनायनि फैगोन जों बोरै लोगो हमनाय हादों एसेबां दुरबलथा ना नोंसोरो एसेबां दुरबलथा गोसो लानानै दिनै नोंसोर दिनै बिमा बिफाखौ दिनै खस्थ' दुखु होनो थाखायसो जोनोम मोनदों नङा होमबा ना नोंसोर मोजां सोलोंथाइबो लानो हाखो ना माबा मोनसे मोजां गियान सोलोंनो हायाखै मोजां सोलोंथाइ लानो हानाय लेखानिफ्राय मोजां गियान बुथुमनो हानाय बैफोरबायदि सिख्लासाफोर आरो सेंग्रासाफ्राथ' बेफोरबायदि माखासे गाज्रि लामाजों थाङाना दिनै नोंसोरबायदि माखासे बै सिख्लाफोरनि थाखायनो दिनै बर' हारियाव दिनै माहारियारि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां खस्थ' मोनबाय मालाबा पुलिसजों नारखां नारसि खालामजाबाय मालाबा पुलिसजों लावथि सिबजाबाय पुलिसजों माने नानाथा जोबथेना दोनजाबाय थ' बेफोरबायदि खाहानिया बर' हारियाव दंसै बेसो जाहैबाय मा नोंनि लाइफखौ सेफटि खालामनो थाखायनो खिन्थु नोङो जुदि बै समावनो जुदि नोंनि बिमा बिफाखौ साननानै जुदि नों बाथ्राफोरखौ बा बिमा बिफानि बुंनाय नोंनि स्कुलाव फोरोंनाय फोरोंगिरिफोरनि माखासे एडभाइस बेफोरखौ लानाय मोनब्ला जानाय नङामोन बेफोरबायदि खाहानिया नोंनि जिउआव माब्रै बुंनो दैदों नाम दलदाखारि बुंबाय था नोंनि न' खाथियावनो दङ नोंनि नुसुंसेयावनो दं नोंनि गामियावनो दं नोंनि एरियायावनो दं बेफोरबायदि सिख्लासाफ्रा नै सोरजों बेरायहैगोन नै सोरजों थांगोन नै सोरजों बाहा थांगोन बाहा मागोन जेब्ला जाथाया थिखिहैगोन अब्लासो मानसिखौ मोनथिनोसै नै बेबायदिनो अब्ला आसरित खोथा दा बेवहाय फ्राय माखासे गार्जेनफोरनिबो माखासे माबा दं दुरबलथा दङ नोंनि नोंसाजोआ दे बोजों बेरायहैबाय थायो थांबाय थायो थारैनो सोरजों थांमारो सोरजों बेरायमारो नोंबोथ' बिराद माखासे एसे एनैखौ नोंबो खेल खालामनो हागोनथ' नोंथ' दिनै नुगासिनो दं नोंनि एक्टिभिटिसखौ जे फुजा मेला जायोब्ला बा हाबा थाङोब्ला दिनै नोंनि गथ'आ नोंनि गामिनि मानसिफोरजोंबो थांफाया गामिनि लोगोफोरजोंबो थांफाया सोरजों थाङो अब्ला नोंहाथ' बिनि सायाव एसे मेलेम थाथारनांगौ ना थानांगोन ओमफ्राय गार्जेनफोरनावबो एसे भुल दङ दा ओंखायनो आं खावलायगोन जे बिनानावमोन आननन मानसिखौ फेसबुक बा इन्सटाग्रामनि गेजेरजों हाय हेल' होनानै दागोजाव नोंहा जुदि फिउचार दङब्ला नोंहा जुदि नोंनि फिउचारखौ जुदि दानो सानोब्ला दिनै नोंखौ नोंनि बिमा बिफायाबो ओरैनो जोनोम होआखै नोंनि सायाव माबा मोनसे आसा खालामदों आसा दङ मानोना नोंनि बिमा बिफायाबो दिनै बोरायगोन बुरिगोन नों समाव गुबुनाव हाबा जाहैयोब्लाबोथ' नों जुदि मोजां जायोब्ला बिमा बिफाखौ एसेबाबो मदद होनो हायोबा नोंनि मोजां जानायावहाय नोंनि न'खर मोजाङाव जरा जुलि जानायावबो दिनै नोंनि बिमा बिफाया बेसेबां गोजोननाय मोनगोन जुदि नोंनि बेफोरबायदि आखुबा दिनै नोंनि बिमा बिफाया समाजजोंबो रायज्लायजागोन समाजजोंबो मेल मिटिं खालामजागोन आरो नों टटेलि नोंनि बिमा बिफानि गन्थंबानो नों हाना जानाय जागोन दा बेबायदि भिडिअखौ सोर नायगोन नङा होमबा मानो गावनो एक्सपार्ट जोबखा माइ लाइफ एन्ड माइ चइस दानि माने माबाफ्रा बेनो आरो दा लाइमोनफ्रा माइ लाइफ एन्ड माइ चइस आंनि जिउ आं सायख'गोन नङा होमबा आंनि जिउखौ आं सायख'ना लागोन आं बोरै थांगोन दा बेफोरबायदि अपिनियनजों बा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै बिसोर दिनै लामा हान्थिनाय गोबां सौग्रावबायना बुहुद सोरबा बिदिनो ड्राग्स फाग्ला जाबाय सोरबा ड्राग्स एडिक्टेड जाबाय सोरबा सेंग्रायानो जा सोरबा सिख्लायानो जा हा गार्डेनफ्राव नों नायजाया थांजानो हाला गार्डेनफ्राव जौ लोंनानै गावसोरसो
देरसिन जायो बिमा बिफानि गेदेर मानसिफोरनि गावसोर देरसिन जायो अब्ला सिन्था खालामदो दा बेफोरबायदि गथ'फ्रानो बेफोरबायदि माखासे जाथायजों जुदि भुगियाब्ला बबेखौ भुगिगोन ओंखायनो आं खावलायगोन सिगांनि जेनोखि घटना जानाय बिथांमोनखौथ' सरकारा फासि होनांगौ खिन्थु आं बेखौनो लुगैयो हयथ' बिसोरखौ फासि होनांगौ नङाबा डाइरेक्ट सुट खालामनांगौ बेफोरबायदि खाहानि खालामग्रा मानसिफोरखौनो रिल बा जेनुइन बा बेखौ सुट खालामनांगौ डाइरेक्ट नङाबा फासि होनांगौ जेब्लानाखि बिदि खालामनाय नङा अब्लासिम बेफोरबायदि थासारिखौ होबथानो हानाय नङा सरकारा जोंनि सरकाराबो दुर्बलथा दङ जोंनि इण्डियानि माखासे ल'फ्रा बिराद दुर्बलथा दङ जायनि फलाव बैफोरबायदि मानसिफ्रा सुजुग मोनो नङाबा मा बेफोरबायदि जाथायफ्राबो हाजार हाजार जाबोबायथ' जोंनि गेजेराव जाबाखै होनबा बुहुद जाबोबाय बुथारजानाय माजानाय हिंसा खालामनाय थेवबो जे दिनै बिसोर मानो खालामो जाथायखौ सिन्था खालामदो आरो बेफोरबायदि जाथायखौ जोंनि बर'नि बै सिख्लासाफ्रा नुसेयावबो बा बिसोर आरो माने सौग्रावबावो बिसोर माने आरो बोरै जानांबावखो जुदि बिसोरो बे जाथायनिफ्राय जुदि सोलोंनायबा बुजिनायब्ला बिसोरथ' बुजियाखै बिसोरनो माइ लाइफ माइ चइस गैया बिसोरनो आरो बिदियावनो बेफोर गथ'ना बुजियो जुदि सोरबा फर्सफुलि जुदि फान्थाय जानानै लांजानाय माबा मोनसे खालामजानायखौ बे आलादा बाथ्रा जबरदस्ति लांजानायफ्रा बे आलादा बाथ्रा खिन्थु जोंनाबोथ' दं हाइ हेल' वाट्सएपआवनो माबा इन्सटाग्रामावनो फेसबुकआवनो बेफोरनि गेजेरजोंबोथ' गोबां जोंनि मानसिफ्रा माने खैफोदाव गोलैबायथ' दा बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंगोन नों बुंगोन नोंखौ पन्डित बुंगोन आंखौ दिनै पन्डित होनगोन गनना होनगोन मिथिग्रा माने बिसिग्रा पन्डित होननानै जों बायदि मानसिखौ बुंबावगोन नाथाय जोंथ' बिथांमोननि लाइफनि जों फिउचारनि बाथ्रा साननासो जों बुंदोंथ' दा बेफोरबायदि बुंग्रायानोथ' दिनै बेफोरबायदि घटना गथिनांगौ जानानै फैयोना दा बयबो बुजिलायनांगोन आरो आं फिन जोबनायाव खावलायबावगोन जे जोंनि लाइमोन सिख्लासाफोर सेंग्रासाफोर जेब्लायबो गावखौ सेफटियाव नाजा नों मोजां गावनि आखलखौ सोदांनानै ला जेब्लायबो माबेबा नों इयुनाव फिउचाराव गुबुनफोर बायदि मोजां मानसि जाहैनो हायो बिनि फारसे सिन्था खालाम आरो जोंनि बर' हारिनि आइजो आफादखौबो आं खावलायगोन जे अननानै नोंथांमोनहा सिरि थायालासेनो गाव लाइमोन सिख्लासाफोरखौ बा हिन्जाव माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नोंथांमोना एकदमबारे स्ट्रंलि अप'ज खालामो एबा स्ट्रंलि इनिसिएटिभ लायो खारन आइजोफ्रा स्ट्रंलि माखासे इनिसिएटिभ लायोब्ला सरकाराबो खोनासंनांगौ बायदि जानानै फैयो थेंक इउ